500निफ्राय 700सो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफ्रा दिनै बेवहाय बेंटलाव मोनसे इन्टारेक्शन प्रग्राम लादोंमोन आरो आं बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बिसोरनि जिउआव जिफोर जेंनाफोर दङ एज ए स्टुडेन्ट बा एज ए युथ बेखौ बिथांमोना बुंदों दा बेखौ लानानै आसामनि एजुकेशन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथाङाबो दङमोन आरो जों बिथांमोनजों मोजाङै सावरायदों जोबोद पजिटिभ मोनसे सिन्ता आं नुनो मोनदों लाइमोनफोरनि गेजेराव आरो बिथांमोना इयुनाव गावसोरनि जिउआव बोरैहाय साक्सेस जागोन साख्रि बाख्रि गासैबो बिथिङाव बिनि सायाव माखासे सोंलुफोर दङमोन जों माखासेखौ फिन होदों आरो माखासे सावरायदों आरो बे गासैबो जेंनाफोरनि बाथ्रा बिथांमोना खावलायदों आरो बेखौ आगोलावबो जोंनो बुंखादोंमोन बे हिसाबै बिथांमोननि जेंनाफोरखौ जिखिनिखौ दिनै बुंदों मेक्सिमाम जेंनाखौ सुस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो इयुनावबो बिसोरजों सम सम रायलायबाय थागोन जाहाथे बिसोरो जोंनि हारिनिल' नङा जोंनि हादोरनिबो सासे गोग्गो नोगोरारि जानो हायो दैदेनगिरि जानो हायो बे बिथिङाव जोंनि पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्रायबो गासैबो बिथिंनिफ्राय जों अरायसम मदद होलांबाय थागोन। सार नुनो मोनदों माब्लाबा फरायसाफोरखौ रं डिरेक्सनजों थांनाय नुनाय माब्लाबा गेजेर बिदि थासारि फैयो मानोना समाजाव मोजां मानसिल' दङ बिदि नङा साफा सानै गाज्रि मानसिबो थायो बिसोरो मालाबा जोंनि लाइमोनफोरखौबो गाज्रि लामाजों दैदेनलांनो नागिरो ओंखायनो मालाबा साफा सानै लाइमोनफ्राबो जौ जुवा एबा ड्राग्सफोरनि ग्रिबाव माबायाव गोग्लैयो मा होनो इखो इन्डाल्ज जायो दा बेबायदि समाव जोङो बे जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि थासारिनिफ्राय बोखारनानै मोजां लामाजों लांनो थाखाय मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय जोङो बिसोरनि गेजेराव माखासे हाबाफारिफोरखौ लानो गोनां जायो दा नैबे समाव आं नुदों जे बेफोरबायदि थासारिनिफ्राय अलमस्ट गासैबो लाइमोनफ्रानो दिनै उदां जानाय बायदि आं नुनो मोनदों दा नंखायनो जि एसे दंबावो बेखिनिखौ जों बयबो खौसे जानानै मोजाङै लोगो जानानै खामानि मावोब्ला बियो जेंनानिफ्राय सुस्रांजागोन आं बेखौ मिजिंथियो।